दिनैहाय साफा साफा कालप्रिट माने जानो गोनां जागोन। आसाम गभर्नमेन्टनो हराखै बेखौ बुंनानै बिथांमोनहा गावसोरनि दायखौ खोबथेनानै दोननो हानाय नङा। बिथांमोनहा बे 3 बोसोर जोबनायनि उनावबो खनसेबो इन्टारभिउ खुंनो हानाय जायाखै। 2 नम्बर स्कारबिल गामिनि आइफोर आफा रायजो राजाफोरखौ लानानै आसाम गभर्नमेन्टनि मडेल अंगनबादि सेन्टार न' लुनायनि जे मोनसे सेंसन आङो मोनदोंमोन, बेनिनो दिनै स्कारबिल 2 नम्बर स्कारबिल गामियाव बेखौ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जाबाय। 2 नम्बर स्कारबिल गामियाव अंगनबादि सेन्टारनि न' हिसाबै बेवहाय गैयामोन। बिथांमोनहा बेवहाय थानाय गामिनि एलपि स्कुल बा एमइ स्कुलावनो जोंनि बे ओनसोल बे गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जानाय आदार बिथांमोनहा जाहोयोमोन। दामनाय देनाय खननाय मोसानाय बायदिसिना बिथिं फरायनाय लिरनायखौ बिथांमोनहा फोरोङोमोन। बेवहाय गोबां समनिफ्राय बिथांमोनहा बे फरायसालियाव बेफोर हाबाफारिखौ मावबोनो गोनां जानायाव गोबां माखासे उसुबिदायाव दंमोन आरो बेनि थाखायनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा आंनि खाथियाव बेवहाय अंगनबादि सेन्टार न' लुनांगौनि थाखाय मोनसे आर'जलाइ गथायदोंमोन आरो बे आर'जलाइखौ नोजोर होनानैनो आङो दिनै बे गामियाव 218 नम्बर जे अंगनबादि केन्द्र दङ बे केन्द्रनि न'खौ लुनायनि थाखाय मोनसे सेंसन होनाय जाबाय। बेनि अन्थाइ खाम्फा गायसननायाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लादों। आंजों लोगोसे आंनि बिपिएफनि कर्मि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों। आं सानो दिनैनि अंगनबादि सेन्टार न' लुफुंनायनि जे अन्थाइ खाम्फा गायनाय, बेनि गेजेरजों बे न'आ गाहामै गाहाम लुफुंजाखांनायनि उनाव बे गामियाव अंगनबादि सेन्टार न' गावहानो गैयैयाव जे माखासे आख' फाख' बा गोबां माखासे जार्लायाव गोग्लैयोमोन, बेनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हासिगोन। गावनिनो निजा बबिया न' थानायलाय बे न'आवनो जोंनि गोरलै गोरलै गथ' फिसाफोरखौ फोरोंनाय लिरनाय गासैबो हाबाफारिखौ बिथांमोनहा बेवहाय मावफुंनो हागोन। आं बेनि थाखाय दिनै जायफोर बिथांमोनहा अंगनबादि केन्द्रनि न'खौ लुगोन, थाबैनो बे न'खौ लुफुंनानै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि आखायाव जाहाथे गथायना होयो, बेनि थाखाय आं खावलायबाय। आरो बेजों लोगोसे दिनै आङो बे स्कारबिल 2 नम्बर स्कारबिल गामियाव बेवहाय मोनसे ब्रह्म मन्दिर दङमोन। बे ब्रह्म मन्दिरनि नामैबो आसाम दर्शननिफ्राय गासै 2.5 लाख थाखा आं अलरेडि सेंसन होनांगौनि थाखाय बिथांमोननो गथायखांबाय। दा बिथांमोनहा हयथ' लुनायनि हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ आरो खाथियावनो लोगोसे आरोबाव बेजों नांजाबनाय मोनसे गामि दंबावो। बे गामि लावरिपारा गामियावबो आङो आसाम दर्शननि ब्रह्म मन्दिर लुनायनि मुङाव देग्लायनि दिनाव मोनसे सेंसन होनो थाखाय अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो मोनसे लिस्ट गथायदों। बेनि गेजेरजों आं सानो जे बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि जेखिनि माखासे समस्याफोर दङमोन, बेनि गेजेराव माखासे समस्याफ्रा निस्सय जेंनाफ्रा निस्सय सुस्रांजानाय जासिगोन आरो गोबांथार माखासे जेंनाफोर दंबावो। जेरैहाय बे गामिनि गेजेरजों दंफां माने मोनसे पिडब्लिउडिनि लामा थांदों, जे पिडब्लिउडि लामायाव बुरि दै होननाय मोनसे दैसानि सायाव दंफांनि लामा दं, दालां दङ। बे दालाङा सम सम गोबां गाज्रि जानायाव थांलाय फैलायाव गोबां उसुबिदा जायो। बेनि थाखाय बे दंफां दालांखौ बोखारनानै बेवहाय गंसे आरसिसि ब्रिज बानायनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सेंसन मोननाय जाबाय आरो बेनि टेन्डार प्रसेसा सोलिगासिनो दं। आं सानो बे आरसिसि ब्रिज लुखांनायनि उनाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा दतमाजों सिद्दा थांलाय फैलाय खालामनायनि हान्थामेलानि बेलायाव जेबो उसुबिदा जानाय नङा। माने साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा बे लामाजों अरायबो थांलाय फैलाय खालामनायनि खाबुखौ मोनसिगोन। जायखिजाया मानो आङो दिनै अंगनबादि सेन्टार सेंसन होनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होबाय आरो बेनि गेजेरजों बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जथेस्थ' लाब जागोन, आं बेखिनिखौ आसा खालामबाय। फैगौ 2024 सनाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय आथिखालाव बिपिएफनि जे हानजायारि जे हाबा मावनाय, बियो आबुङै सोलिगासिनो दङ। जोङो जोंनि क'क्राझार आरो दरं उदालगुरि मोननै समस्तियावहाय हानजानिफ्राय बिजाथि थिसनगोन। बे जोंनि फाइनाल डिसिसन आरो बेनि थाखाय जों बावैसोनो जोंनि हानजायाव रायलायनानै मोननै समस्तियाव जाय बिथांमोनखौ केन्डिडेट हिसाबै जोङो थिग खालामनाय जादों, बिथांमोनखौ फोसावनायनि लाहाफाहाखौ निस्सय खालामनायनि थाखाय जोङो जोंनि दलाव सावरायनानै थांखिखौ लासिगोन। आङो दिनैहाय सिद्धायै बुंनो सानो जे बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोनसे राजखान्थियारि सोलायनायखौ लुबैबाय। जायफोर बिथांमोनहा आथिखालाव सोलिबाय थानाय इउपिपिएल आरो बिजेपिनि जथाय सरकारनि सायाव फोथायनायजों बिथांमोनखौ मदद खालामदोंमोन, बिथांमोनखौनो सरकाराव लाबोदोंमोन। दिनैहाय बिजेपि आरो इउपिपिएलनि बिटिसि सरकार जे दङ, बे सरकारा
जोंनि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि मोनसेबो दाबि दावा गांनाय उखैनायखौ बिथांमोनहा जेंनाफोरखौ बिथांमोनहा बोस्रांनानै होनो हायाखिसै सुस्रांना होनो हायाखिसै ओनसोलाव जौगाखांनाया दिनैहाय थाबथानानै थाबाय गोबां माखासे जेंना जेंगोनाफ्रा दिनैहाय बांबोगासिनो दङ बेनि थाखाय दिनै जोंनि बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय सरकारखौ नाखस खालामनानै बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसिआव सरकार लाबोफिननांगौनि थाखाय बयबो मोनसे माने सिद्धान्तआव मोनसे थांखियाव फैनायखौ जों नुदों जायनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो बिपिएफनि मेल मिटिङाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा बिजेपि इउपिपिएल आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय फैनानै जगदान जाफैगासिनो दं आरो जालांबाय थागोन दिनै गुबुन गुबुन हान्जाफ्रा बिथांमोनहा गावसोरनि वार्कारफोरखौ हमथानो हानाय जायाखै मानो होनोबा बे हान्जाफ्रा इउपिपिएलआनो होन बिजेपिआनो होन दिनै रायजोफोरनो जे प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुतिनि मोनसेबो मावफुंनो हायैलाय रायजोफ्रा बिथांमोनखौ नागारबाय आरो बिपिएफआव ज' जानानै बिपिएफखौ देरहाहोनानै बिटिसि ओनसोलाव मोनसे राजखान्थियारि सोलायनायखौ लाबोनो थाखाय नाजागासिनो दं आरो बेनि गेजेरजों दिनै जों स्पष्ट जाबाय जे हाजार हाजार लाख लाख रायजोनि समर्थनजों बिपिएफ दला एइबारनि एमपि इलेक्सनाव जों सानै एमपि देरहानानै दिल्लीयाव फाथायहरनो हासिगोन बेनि थाखाय जों दिनैनि दिनाव खाथाङै बुंनो हानाय मोनसे पर्यायखौ जों नुदों बेयो थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो खाफाल हावरियानि बाथ्रा होननानै जों बुंनांगोन जोंनि बिटिसि ओनसोलाव हाजार हाजार लेखा गोरों लाइमोनफोर दिनै गोग्लैसोनानै दं बे ओनसोलाव खुनु इन्डास्ट्रि कलकारखाना जोंहा बेबायदि सरकारि भाबै गायसननाय होन बा बबेबा प्राइभेट सेक्टर बे रोखोमखौनो होन बेबायदि जेबो गैयैलाय जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै खामानिनि आंखालाव बेखार जानानै गोबां माखासे बे ओनसोलाव जेंना माने जानायखौ जों नुबाय थादों बेफोर गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनायनि मोनसे राहा लामा हिसाबै दिनै सरकाराव जायफ्रा दङ बिथांमोनहा बिटिसि ओनसोलनि 40टा डिपार्टमेन्टनि जाहा दा जेखिनि क्षमता दङ बे 40टा डिपार्टमेन्टआव जेसेबां पस्ट खालि दंमोन बे पस्ट खालिफोरनि इन्टारभिउ खुंनानै एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौमोन मानो होनोबा जोंहा दिनै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड मोननै ग्रेडनि जोङो डाइरेक्ट बिटिसिआ इन्टारभिउ खुंनानै साख्रि होनो हायो बेहाय आसाम गभर्नमेन्टनि खुनु जोंहा क्लियारेन्सनि दरकार गैया बेबायदि क्षमता थासेयावबो दिनै बिटिसि सरकारा गावसोरनि मावनो रोङै उदायैनि थाखाय जेबो नियम निति आरो प्रसेसखौ लानो रोङैनि थाखाय बिथांमोनहा बे 3 बोसोर जोबनायनि उनावबो खनसेबो इन्टारभिउ खुंनो हानाय जायाखिसै सासेबो जोंनि बे बिटिसि ओनसोलनि बेखार सेंग्रा सिख्ला गोरों जायफोर लेखा गोरों बिथांमोनखौ साख्रियाव थिसननो हानाय जायाखिसै जायनि जाहोनाव दिनैहाय बेखार सेंग्रा सिख्लाफोरनि अनजिमाया बांलांगासिनो दं आरो बेखार जेंनाजों बे ओनसोलाव समाजाव मोनसे दुंदुंथाव थासारिया सोमजिगासिनो दं बे जोंनि थाखाय खुब दुखुनांथाव बाथ्रा बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैहाय नोजोर होनाया दरकार दं जे आसाम गभर्नमेन्टआव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय जे आसाम गभर्नमेन्ट बे आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साकरि होनायनि मोनसे प्रतिश्रुति होदों आरो बे 1 लाख साकरि होनायनि जे हाबाफारिखौ दासिमहालागै आसाम गभर्नमेन्टआ मावफुंगासिनो दं थाबैनो जोबनायनि लामायाव फैबाय दा बेखौ नुनानै जोंनि बिटिसि ओनसोलनि हाजार हाजार बेखार सेंग्रा सिख्लाफोरखौबो साख्रियाव थिसननो थाखाय जोंहा जे 40टा डिपार्टमेन्टआव हाजार हाजार पस्ट खालि दङ बे पस्ट खालिफ्राव एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ लानो रोंनांगौमोन आरो बेखौ लानो रोङैया बिथांमोननि सरकारि भाबै खामानि मावनायाव फेलें जानायखौनो जोङो दिनै बुंनांगोन आरो बिथांमोननि बे फेलें जानायनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै भुगि जानो गोनां जानाया थारैनो दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो जोंनि थाखाय मोनसे माने खाफाल हावरियानि बाथ्रा होननानै आं बुंनो सानो बुंनानै बे जिनिसा जोबनाय नङा जोङो पेपार वार्क्सनि सायाव नायनांगोन 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ लांदों लाङाखै बेनि फोरमाना जाबाय आसाम गभर्नमेन्टनि नटिफिकेसन गभर्नरनि जे नटिफिकेसन बे गभर्नर नटिफिकेसना मा बुंदों जे 40टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनि अफिसारफ्रा थ्र' डिसि इमप्लिमेन्ट खालामगोन डिसिनि दारै इमप्लिमेन्ट खालामगोन साब डिभिजननि एसडिअनि दारैहाय बेखौ मावफुंनाय जागोन बेबायदि साब डिभिजनेल अफिसारफ्रा जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि डाइरेक्ट अफिसार बिथांमोनहा एकाउन्टेबिलिटि दङ होनोबा आसाम गभर्नमेन्टनि खाथियावसो दङ बिटिसि गभर्नमेन्टनि खाथियाव गैया आरो डिसि आरो दिनै साब डिभिजनेल अफिसारफ्रा 40टा बिभागनि मा मावदों मा मावाखै मा स्किम हमदों हमाखै बिथांमोनहा डाइरेक्ट रिपर्टखौ आसाम गभर्नमेन्टनोसो होदों गतिके बे आसाम गभर्नमेन्टनि निर्देश मथेसो दिनै डिसि आरो साब डिभिजनेल अफिसारफ्रा बे बिभागफोरखौ सालायगासिनो दङ बिटिसि गभर्नमेन्टनि माने बिथांमोननि बिथोन मथे सालायाखै गतिके जों बेखौ सिदा सिदि बुंनो हायो जे नटिफिकेसनाव जिहेतु आसाम गभर्नमेन्टनि अफिसार हिसाबै बिथांमोनखौ मावनो थाखाय क्षमता होनाय जादों बेनि अर्थआ बेनो जे बे बिभागखौ आसाम गभर्नमेन्टआनो थ्र' डिसि थ्र' साब डिभिजनेल माने अफिसार डाइरेक्ट बिथांमोनहा सालायगासिनो दङ दिनै बिथांमोनहा बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनो हराखै होनबानो जोबनाय नङा
आसाम गभर्नमेन्टनो हराखै बेखौ बुंनानै बिथांमोनहा गावसोरनि दायखौ खोबथेनानै दोननो हानाय नङा खारन बिथांमोननि जे माखासे पेपार्स जे मोनसे गभर्नमेन्ट अर्डार नटिफिकेसन बेनो फोरमान जे माने नटिफिकेसन थ्रुयैहाय आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाय जादों आरो बे बिटिआवसो दिनै जों बुंबाय थादों जे 40टा बिभागखौ दिनै आसाम गभर्नमेन्टनो बेनि गेजेरनिफ्राय गावसोर सालायालासे 16टाखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों आरो बे भुलनिफ्राय दिनैहाय बिसोर जेसेखि माने बारग'नो सेस्था खालामा मानो बे भुलनिफ्राय बे गोरोन्थिनिफ्राय बे दायनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हाया बेनि जबाबखौ बिथांमोनहा होनांगोन जोङो 40टा डिपार्टमेन्टखौ सालायनो थाखाय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों लाबोदों आरो बे 40टा डिपार्टमेन्टनि अथरिटिया जों बिटिसि दिनै जोंनि क्षमताखौ जोंनिनो दानि बिटिसि खुंगिरिफ्रा गासैखौबो माने फोजोबस्रांनानै आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाया दुखुनांथाव बाथ्रा बे जोंनि आन्दलनखौनो लाजि फोनांनाय जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लाजि फोनांनाय जादों जोंनि हाजार हाजार बे आन्दलनाव जिउ बावलांनाय मुंख्लंफोरखौ लाजि फोनांनाय जादों बर' रायजो राजाफोरखौ लाजि फोनांनाय जादों क्षमताखौ मोननानै क्षमताखौ बाहायनो रोङैया बे आदुवाफोरनि खामानि जे क्षमताखौ जोंनो जोंनि ओनसोलखौ बेंनो खुंनो थाखाय जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय जोंनो आखाइयाव गथायदोंमोन बे क्षमताखौ बाहायनानैनो जोंनि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि जोङो मोजां खामानि मावनांगोन डेभेलपमेन्ट खालामनांगोन रायजोफोरनो बेनिफिटखौ होनांगोन दिनै बेबायदि क्षमताखौ जुदि बाहायनो रोङाब्ला बेखौ जुदि आसाम गभर्नमेन्टनो हरफिनोब्ला होमबा बेबायदि क्षमतानि दिनैहाय बिगोमा जानानै जायफोर दङ बेखौ जोङो बर' रायजो राजाफ्रा बोरै निमाहा होगोन जोङो बे बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जों बोरैहाय माने समर्थन खालामगोन जायनि थाखाय दिनै हाजार हाजार लाख लाख रायजो राजाफ्रा दानि बिटिसि गभर्नमेन्टखौ नेवसिनानै बिपिएफआव गिदिंबोफिननायनि खार'ना बेबो मोनसे गतिके बिथांमोनहा जे दाय मावदों बे दायखौ सिखार जानाया मोजां सार फैगौ समाव 60टा समष्टि दानो थांगासिनो दं जुदि 60टा समष्टिया दाजायोब्ला 60टा समष्टिया बिटिसि एकर्डआव जोंहा जेरैहाय 2003आव जे मोनसे फर्मुलानि गेजेरजों बेखौ रिजार्भेसन लाखिनाय अपेन लाखिनाय बा माखासे बे रोखोम प्रभिजनखौ लाखिनाय जादों बेखौ मेनटेन खालामनांगोन खारन बे जाबाय 6 सिडुल ओनसोल आरो 6 सिडुल ओनसोल हिसाबै बेवहाय मेक्सिमाम माने ट्राइबेलफोरनि पलिटिकेल सिकिउरिटि इकनमिक सिकिउरिटि ससियेल डेभेलपमेन्ट माने आपलिफ्टमेन्ट बेफोर गासैखौबो नायनानैनो 6 सिडुलखौ बानायनाय जायो दा बे ओनसोला जिहेतु 6 सिडुल ओनसोल हिसाबै एक्सक्लुसिभलि बेयाव ट्राइबेलफोरनि प्रटेक्सन राइट्स आरो प्रिभिलेजखौ नोजोर होनानैनो जोङो जे समष्टि बानायनायनि माखासे फर्मुलाखौ 2003 सननि बिटिसि एकर्डनि गेजेरजों खालामनाय जादोंमोन बेखौ मेनटेन खालामनांगोन आरो बेखौ मेनटेन खालामालासे जाहा थाहा बानायोबा बे मोनसे 6 सिडुलनि प्रभिजनखौ आरो 6 सिडुल बानायनानै बे ओनसोलनि ट्राइबेलफोरनो जे राइट्स एन्ड प्रिभिलेज होनो थाखाय सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन बे सुक्तिनि हेंथा थांनाय जागोन आरो जेखौ जोङो बे ओनसोलनि आन्दलनकारि बर' फिसा रायजो राजा बा बे बिटिसि बासि रायजो राजाया खुनुदिन बेखौ जोङो बजबनानै लानाय नङा गमामायैनो बिटिआर एकर्डनि बायदि बेथ' खुनुदिन सम्भब नङा खुनुदिन जानो हाया बेखौ माने दिनैहाय एकआव 100 जन जेसेबां रायजो राजाफोर दं सब जाथि जनगोष्ठि मानसिफ्रा नाखस खालामखागोन आं सानो बेबायदिया खुनुदिन जानाय नङा आरो बेबायदिखौ खालामनानै बिथांमोनहा बर' रायजो राजाफोरनि खाथियाव बा बिटिसि बासि रायजो राजाफोरनि खाथियाव दिनैहाय साफा साफा कालप्रिट माने जानो गोनां जागोन आरो बेखिनिखौ निस्सय बिथांमोननि साइडनिफ्रायबो खालामनाय नङा आंना खोथा सिदा सिदि बे जे 2003 सननि बिटिसि जे सुक्ति जों खालामबाय बे सुक्तियाव जेरैबायदि रिजार्भेसन पलिसिखौ खालामनानै दोननाय जादों बे मेनटेन जानांगौ बेवहाय खुनु सोलाय सोल' जानायनि बाथ्रा गैया जों नायनि मा ओंखारो बेनि उनाव जोंनि रिएक्सनखौ जों होबावगोन